फ्रेंड्स, रायमना नेशनल पार्कआ थारैनो पलिटिक्सनिसो मोनसे राहा लामा जाबाय होननानै सानोना? आं सानो रायमना नेशनल पार्कखौ लानानै इउपिपिएल बिपिएफ मोननैबो पलिटिक्स गेलेयाखैना? नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिर। जों नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि आथिखालाव बे साननैसोआव बे बोसोराव हाग्राबारियाव माने बुथारलायनाय, बुलायनाय, गावथारलायनाय, गावनाय, हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गुलिया सोरनियावबा नांनाय, बे जाथायखौ जोबोर बाराद्राय जानो नुनो मोनदों। आरो थारैनो बेल' नङा, बिटिसि ओनसोलखौल' नङा, बिटिसिनि बाहेरायावबो आसामावबो माने हाग्राबारियाव माखासे जाथाय जाबायदों आरो बांसिन बर'फोरा माने खैसारखौ सहायनांगौ जानाय जों नुनो मोनदों। दिनै आं मोनसे बाथ्राखौ डाइरेक्ट बुंगोन, जाय सुबुङा हाग्रायाव बन लायनो थांदोंमोन बा दंफां लायनो थांदोंमोन, नोंगौ बे बाथ्राया इलिगेल। जुदि बिथाङा लायनो थांमारदोंबा इलिगेल, नाथाय मा बिदि होननानै बेबायदि दानलायनानै थैनांगो? हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनियाव हाथियार दं, मायबा दं होननानै मा बिथांमोना बेबायदि एटाक खालामनो हायो? आरो मिथिनाय बादिब्ला हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गोबां मानसिया, सासेल' सुबुङा माबोरै एसेबां मानसिनि सायाव एटाक खालामनो हायो? बेबो मोनसे साननो गोनां बिसय। जोंनि बर'फोरनियाव मोनसे हुदाया दाबो खाराखै, माबा मोनसे जायोबा बुथारखानांगो। बे हुदाया खाराखै, बेखौनो आं बुंगोन। दाबो माने बुथारनो नागिरखानाय, फोजोबनो नागिरखानाय, फबनो नागिरखानाय, गोदोनासे फबना मै होनाय, बै मेन्टेलिटिया खाराखै नामा माखासे सुबुंनिया? आं बेखौसो बुंगोन। मा उन्नत जागोन? साबेसे बुथारगोन बिदि? बे बाथ्राया सैथो। नेशनेल पार्क, सेंचुरि, रिजार्भ फरेस्ट, रिजार्भ बिलो, बेबायदि गनायजानाय बिलो, माने रिजार्भ फरेस्ट, जिखुनु बेबायदि बिलोआनो जा, दैमायानो जा, दैबबारियानो जा, जायखौ रिजार्भ बा प्रटेक्टेड होनना बुङो, बैयाव थांनाया इलिगेल। बिनिफ्राय माबा मोनसे दानफायनानै, दाननानै, बोफायनानै, माखौबा गावथारनानै लाना फैनाया इलिगेल। बे बाथ्राया सैथो, बे 100% सैथो। नाथाय बिदि होननानै दानलाय दानसि जानानै थैलायगोन? बर'फोरनि जारिमिना मा बुङो? बर'नि कालसारा मा बुङो? बर' सुबुंफोरा मोसानाय मुसुरनाय एन्टारटेनमेन्ट होनबा बर' सुबुंफोरा बुंनांलिया। स' कालसारा मा बुस्थु बर'फोरा जों बायदि मानसिनिख्रुइ बांसिन मिथिखागो। आंथ' कालसारनि सोमोन्दै जोबोद खम मिथिगो। स' थेवब्लाबो आं बुंबाय, नोंथांमोनखौ मिथिदोंबाबो आं गोसोखांनो नाजादों। बर'नि कालसारनि बेसिक आइडिय'लजिया मा? बेखौ नोंथांमोना मा सानो? बर'नि कालसारनि बेसिक आइडिय'लजिया जाबाय हाग्रा दैमाफोराव थानाय, हाजोफोराव थानाय, हाग्रा सिङाव थानाय। जोंनि गासैबो कालसारा मोसानायनिफ्राय हमनानै, दामनाय देनायनिफ्राय हमनानै, साननाय हनायनिफ्राय हमनानै, गाननाय जोमनायनिफ्राय हमनानै गासैबो हाग्रा बंग्राजों लोब्बा जानानै थांनाय, दैमा दैसाजों, हाजोजों, अख्रांजों लोब्बा जानानै थांनाय। बेनिखायनो जोंनि सुबुंफोरा दासिमबो हाग्रा ओनसोलनि खाथियाव गोबां दं। आरो बेनिखायनो जायफोर सुबुंफोरा हाग्रा ओनसोलनि खाथि खालायाव थायो, हाग्रानि सायाव जि सोनारनो गोनां, बे थारैनो खमायनानै फैयाखै। स' बेबायदि बिथिङाव एसे एला बन लायनो थांखागोन। बन लायनो थांनाय, दंफां दाननो थांनाय इलिगेल। नाथाय बै इलिगेलखौ बै जायगानि थागिबि सुबुंफोरा थारैनो एंगारथारनो हाया। आरो मोनसे आयेनबो दं। जायफोर सुबुंफोरा हाग्रानि सिङावनो थायो, मोनसे लिमिटेड इउजबो खालामनो हायो हाग्रानि खायसे मुवा बेसादफोरखौ। ओरै नङा जे हाथारा बाहायनो। जाय हाग्रा सिङावनो दं, बेहा मा राहा दं? बेहाथ' जायफ्रा टाउन सोहोराव दङ, बेबायदि हाग्रा ओनसोलनि बाहेरायाव दं, बेनि बायदि माखासे सुबिदा गैयाबो जानो हागौ। हाग्रानि सायाव सोनारनांगौ जाथारो। बैबायदि सुबुंफोरनियाव एसे एक्सकिउसबो दं। बे बाथ्राखौबो मिथिनाया मोजां जे नेशनेल पार्कआव हाबनो मोना, सेंचुरियाव हाबनो मोना, प्रटेक्टेड एरियायाव हाबनो मोना, बेफोर सब मोनसे लिरनाय आयेन, नङा होमबा? बै आयेनखौ जानो बै हाग्रा ओनसोलाव थानाय सुबुंफोरा 100% पालन खालामनो हागोन। बेनिखायनो फिउचारखौबो साननानै नायनांगोन होननानै आं बुंगोन हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ। आरो जों नुदों बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना नाथाय बे दानजाग्रा, दानग्रा, बिसोरनि सायाव फंसेबो जेबो बुङाखै। ओरैनोबा जोबोर गेदेर गेदेर बाथ्रा बुङो, नङा होमबा? नाथाय बिनि बेलायाव जेबो बुङाखै। बे थारैनो डाबल स्टेन्डार्ड होननानै बुंगोन। जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोराबो माखासे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामो। आरो नुनो मोनदों माखासे बेबायदिनो गोबाङाबो डाबल स्टेन्डार्ड खालामो। आंथ' बर'फोरनि सायाव भिडिअखौनो बानायनो गोसो जाया, नाथाय उपाय गैयैयाव बानायदो जे अयनायथार नुदों। बेवहाय नुनो मोनदों जायफोरा दानजाग्रा बिसोरसो बांसिन बोलोगोरा जाना दं, आरो जाय दानग्रा बिसोर बांसिन अबस्थाया गाज्रि, बिनियासो सिरियास सिचुवेसना। स' बेबायदि बिथिङाव आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जायफोर बिथांमोना हाथियार लायो, जायफोर बिथांमोना सरकारनि हाथियार लाग्रा सुबुं, जायफोर बिथांमोना सोरखौबा रैखाथिनो थाखाय हाथियार लानाय साखरि मावग्रा सुबुं, बिथांमोननि फार्स्ट खामानिया मा? बिथांमोननि फार्स्ट खामानिया जाबाय सिखावानो जा, सुथुरानो जा, डकाइटानो जा, हमनाय। टेररिस्ट नङा जे लोगो लोगो बिखौ गावलायनानै गावथारनो। नोंथांमोना नुगोन जम्मु काश्मीराव मा जायो? जम्मु काश्मीरावबो सारेन्डार खालामनो स्कप होयो इण्डियान आर्मिया, BSF आ, CRPFफोरा। बिनि उनाव मानिथाराबासो गावथारो। बेबायदि बिथिङाव माबोरै बेबायदि माने गावनि पावारखौ मिस इउज खालामनो हागौ? आं सानो बिआर फेरेंगाया बेबायदि माब्लाबा आदेश जायाखै। हाग्रा बिफाननि जाय
रेन्जार जानो हागौ बिथांनिनो बे मोनसे पलिसि होननानै आं बुंगोन। मोनसे रिक्वेस्ट खालामगोन बर' हारिनि सुबुंफोरखौबो हाग्रा ओनसोलाव गोसोबादि जेरै मेरैनो थांनाङा आं बेखौनो अरायबो रिक्वेस्ट खालामगोन। खारन जोंनि हाग्रा बिफाननि मानसिफोरनि मेन्टेलिटिया बारा थिग अबस्थायाव गैया बर्तमानाव। जानो हागौ लासैनो थिग थाक जागोन होननानै आं सानगोन। जाय सुबुङा दानदोंमोन बिथाङा बन लायनो थांदोंमोन बा दंफां लायनो थांदोंमोन बेबायदि जों मिथिनो मोन्दों। आरो बिनि मुङा जाहैबाय अनन्त बसुमतारी अक्सिगुरिनि। अक्सिगुरि होननाय लोगो लोगो नोंथाङा थारैनो मोनसे बाथ्रा गोसोखांगोन, सासे आइजोनि दख'ना फुननो नागिरनाय बिबो हाग्रा बिफाननि सुबुंफोरानोमोन। बे दानजानाय सुबुंफोरा जाहैबाय सासेया जाहैबाय खनेन्द्र वारि आरो सासेया जाहैबाय जयनाथ बसुमतारी रुपनाथपुरनि। आंथ' नोंथांमोननो गोबां बाथ्रा बुंबाय बेखिनियाव, नाथाय बेखिनियाव आं नोंथांमोननो मोनसे सलुसनबो होनो नाजादों। थारैनो जोंनि सरकारा बिटिसिनि सरकार आसाम सरकारा बेखौ गोसो होगोन ना आं मिथिया, नाथाय आंनिफ्राय बुंगोन नोंथांमोना वेस्ट बेंगलनि माखासे हाग्राबारिनि काहिनिखौ मिथिगौ, नोंथांमोना महनबारि साल बागाननि खोथाखौ मिथिगौ। महनबारि साल बागानखौ बोरै बानायदोंमोन वेस्ट बेंगलनि सरकारा बेखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ, फरायनोबो मोन्दों। थारैनो नोंथांमोना बेनि नलेजआ दं होननानै आं सानगोन। आरो जोंनि सरकारनि सुबुंफोराथ' बे नलेजआ थाखागोन। बै साल दंफां बागानखौ बानायनायाव एरियानि मानसिफोरखौ इउज खालामदोंमोन सरकारा। बै एरियानि मानसिफोरा माने गायदोंमोन बिफांखौ, आरो गायनायनि फिथाइ महरै बिथांमोनाबो माबा मोनसे बाहायनो मोनगोन। थिग रायमना नेसनेल पार्कखौनो बुं, मानास नेसनेल पार्कखौनो बुं, जायखिजाया प्रटेक्टेड एरियासखौनो बुं, सेंसुरिसखौनो बुं, जाय बिटिसिआव गोलैयो आसामाव गोलैयो, बैफोरावबो जों जुदि एरियानि सुबुंफोरखौ इनभल्भ खालामनानै बै हाग्राखौ जौगानाय खामानि मावनायजों लोगोसे बिनि माबा मोनसे पार्सेन्ट 1%, 2%, 3% बा गांसोबारि बाहागोखौ बा बबेबा बाहागोनि बनखौ बाहायनो मोननाय जुदि खालामोबा थारैनो बे जेंनाया जोबगोन होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानो बेवहाय कमेन्ट्सआव लिर। नुनो मोन्दों जोंनि जे सरकार, जि आसाम सरकारखौनो बुं बा दा थानाय जि बिटिसिनि सरकारखौनो बुं, पाब्लिक मेल खुंनानै मानसिफोरखौ लानानै मोनसे मेल खुङाखै। बै हाग्रा ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ लानानै जेबो दिनैसिम मोनसेबो मेल मिटिं दावथिं जेबो खालामाखै। आरो बै सुबुंफोरनि थांना थानायनि राहानि सोमोन्दै जेबो सावरायाखै। बै हाग्रा ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ लानानै बै हाग्रा ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोनखौबो स्टेक हल्डार हिसाबै लाफानायखौ नुनो मोनाखै। मानो होनोबा नोंथांमोना मिथिगौ हाग्रा बारिनि बेलायाव, हाग्रानि बेलायाव स्टेक हल्डार हिसाबै बै जायगानि थागिबि सुबुंफोराबो स्टेक हल्डार जायो। जाय इन्डास्ट्रियेलिस्ट बिसोरबो मोनसे स्टेक हल्डार, हाग्रा बिफाना मोनसे स्टेक हल्डार, सरकारा मोनसे स्टेक हल्डार। सरकार मिन्स हाग्रा बिफानानो सरकार होनजागोन। बेबायदिनो बै एरियानि सुबुंफोराबो स्टेक हल्डार जायो, बाहागोदारि जायो। आरो बिखौ जौगाहोनो थाखाय, बिखौ रैखाथि लाखिनो थाखाय जेसेबां हाथियार लाग्रा मानसिखौ दोन हाग्रायाव, बे हाग्राया माब्लाबाबो रैखाथि जाया। नाथाय बै जायगानि पाब्लिकफोरखौ जुदि इनभल्भ खालामो अब्लासो बे प्रटेक्टेड जागोन। बे बाथ्राखौथ' मिथिखागोन नोंथांमोना। दिनैसिम बै नेसनेल पार्क सेंसुरिखौ रैखाथिनि थाखाय जि पलिसि दं नेसनेल लेभेलाव, जि टेकनिक दोङो, बै जायगानि सुबुंफोराबो जे स्टेक हल्डार जायो बेखौ लानानै माब्लाबा जानो फंसे बुंदों, मिटिं मोनसे लादों, बेखौथ' लायाखै। स' बे दुखुनांथाव। आरो बेबायदि बिथिङाव बेबायदि बुलायलायनाय बुथारलायनायाथ' जाखाबाय थाखागोन। खारन जाय सुबुंफोरा हाग्रा सिङाव थायो माब्लाबाबो हाग्रानि सायाव सोनारालासे थानाया सम्भबानो नंखाया। आयेनखौ बानायदोंबाबो नोंगो आयेन बथै इलिगेल नोंगो, बै सुबुंफोरा राहा गैया। जेब्लासिम बै जायगायाव थानाय सुबुंफोरनि माबा मोनसे संस्थापननि राहा जुदि खालामा थारैनो बेबायदि जाथाया जाबाय थागोन। बे बाथ्राया दिनै नांलाय खमलायजों जोबनाय बाथ्रा नङा, बियो सिस्टेम, पलिसि, आयेन कानुन बा बै सुबुंफोरखौ बे हाग्रा ओनसोलखौ जौगाहोनायाव, बिफां गायनायाव इनभल्भ खालामफानानै जंगलाबो जौगाबाय, लोगोसे बै जंगलनि माबा मोनसे 1%, 2%, 10% इउजबो खालामनो मोनबाय। बेबायदि जायाबा माब्लाबाबो रायमनाखौनो बुं, मानासखौनो बुं, बेबायदिनो जाबाय थाखागोन। दिनै बिआर फेरेंगा बिथाङा मोनसे बाथ्रा होनदों मा, 60 मानसिनि सायाव जोबोर गेदेर केस होनाय जाबाय होनना बुंदों। बै दायनिगिरिफ्रा सासेबो खारगोन होननानै बुंदों। थारैनो दायनिगिरिफ्रा सोर मिथिया, दानजानाया ना दानग्रायाबो जानो हागौ, दानजाग्रायाबो जानो हागौ दायनिगिरिया। थारैनो जुदि बेबायदि रियेलिटिखौ जुदि मोगथाङाव लाना फैयोबाथ' जोबोर मोजां बाथ्रा। अब्लासो गुबै बाथ्राखौ बयबो रायजो राजाया मिथिनो मोनगोन। नङाबा जों नुनो मोन्दों माने पलिटिक्स। बिआर फेरेंगा बिथाङानो बुंखादों जे माखासे बिपिएफनि सुबुंफोरा माने सोरखौबा हाग्रायाव हाबनायनि इनस्टिगेट माने थुखांनानै होदो, उनथिंनिफ्राय इनपुट होना होदो, हाग्रायाव थां आरो इउपिपिएल बिपिएफ पलिटिक्स गेलेहो बा इउपिपिएलनि सरकारखौ बदनाम खालाम, बेबायदि खालामनो नाजानाय बिथाङा बेबायदि पिपिएफनि सायाव एटाक खालामहरनाय जों नुनो मोन्दों। बेबायदि राजखान्थियारि एटाकजोंल'सो बै हाग्रानि जेंनाया जोबगोन बे नङा, थारैनो जोबा बेयो। हाग्रानि जेंनाया बै वेस्ट बेंगलनि महनबारि साल बागाननि बाथ्राखौ जुदि एग्जाम्पल हिसाबै लायोबासो बे मोगथाङाव जागोन होननानै आं सानो। बै स्टेक हल्डारफोरखौबो माबा मोनसे स्कप होनांगोन, बाहायनोबो हो आरो बै हाग्राखौ जौगानायनि थाखाय
इनभल्वबो खालामनांगोन बै जायगानि सुबुंफोरखौ अब्लासो बेयो मोगथां जागोन। स' नोंथांमोना मा सानो?